नीरेन ब्रह्मआ सिगां इउपिपिएलनि खामोन। नीरेन ब्रह्मआ सासे मोसौ फायखारिनि दालालसो। मोसौ बायनानै फालांगि खालामनो हाया, बियो दालालसो। मोसौ फायखारिनि दालालसो, माने दालालसो, फायखारिबो नङा, बे बायनो हानाय खमथा गैया बेहा। बेहा माने दालालसो बियो, माने थाखा लाखिनानै जाग्रा, थाखा लायै लायै मोसौ फायखारिजों लोगो नांनानै बे मोसौ फायखारिनो मोसौ हरग्रा। बिदि इउपिपिएलनि सासे सुबुंखा जानानै इउपिपिएलआव फालि गानहैनानै बिदि जोंनि बायद'नि सायाव, जोंनि गामिनि सायाव, जों रायजो राजानि सायाव जोंखौ माने माबा खालामदों बियो, माने मा होनो बिदिखौ लाजिब फोनांनाय खालामबायना बियो। नीरेन ब्रह्मआ इउपिपिएलआव जयनिं जाहैना बिपिएफनि बिजाथि मुनमुन ब्रह्मनि सायाव अजद होनायखौ खौरां बिजोङाव सानबान्दा गामिनि आइजो बिपिएफनि मावथिया गोख्रों फिनजाथाय होदों। नीरेन ब्रह्मआ सासे मोसौ फायखारिनि दालाल, बियो जेबो रोंगौथि गैया। नीरेन ब्रह्मआ गामियावनो थाथेरा, बियो गामिनि सोमोन्दै मोनथिया। बियो गामियावनो थायाबा गामियाव मा डेभेलप खालायदों आरो गामियाव फैदोंना फैयाखै, गामिजों देखा जादोंना जायाखै, गामिनि रायजो राजाजों, बे मा मोनथिनो। बेथ' सानसे गामियाव थायो आरो 10-12 दिन बियो गामियावनो थाया। सानबान्दा गामियाव मुनमुन ब्रह्मआ जौगानायनि खामानि मावनायखौ नीरेन ब्रह्मआ जेबो मोनथिया जानो हागौ। नाथाय जों मुनमुन ब्रह्मजों थाफानानै मोनफ्रोमबो मेलफोराव बेरायफायो, ब्रह्मनि सोमोन्दै मोनथियो। जोंनि मुनमुन ब्रह्मआ सासे रोंगौथि गोनां गियानि गुनि आइजो। नाथाय सानबान्दा गामिनि नीरेन ब्रह्मआ इउपिपिएलआव जयनिं जाहैना बुंनाय बाथ्राफोरा गासिबो नंखाय होनना फोरमायदों 1 नं पर्बतजरा बियाबनि सिङाव थानाय सानबान्दा गामिनि थागिबि आइजो आरो बिपिएफनि मावथिया। गिबियावनो डिबि निउस चेनेलनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय। आंथ' जेन'बा बे सांमान्दा गामिनिबो, आंबो सांमान्दा गामिनिनो थागिबि मानसि आरो आङो बेजों लोगोसे आङो बिपिएफ दोलोनिबो सासे एसटि बर्डनि मेम्बार आरो गोबाव समनिफ्रायनो जे दिननिफ्राय बिपिएफ पार्टिया सलायबोदों, आं बे समनिफ्रायनो आङो बिपिएफजोंनो दं। दा बिथाङा दे सासे नीरेन ब्रह्म ना मा होनो, जायखिया जोंथ' खोनायो माने मोसौ फायखारिनि दालालनो बियो सासे, माने बेहा जेबो रोंगौथि गैया। बे माने सासे जाम्बा बुरबक, सांमान्दायाव माबायदि, सांमान्दा रायजोआ माबायदि सोलिनानै दं आरो बेजों लोगोसे जोंनि मुनमुन बायद'आ गामियाव मा मा डेभेलप मावनानै होदों, बेफोरनि सोमोन्दैयै बे नीरेना जेबो मोनथिया जानो हागौ। खिन्थु जों सांमान्दायाव थानानै रायजो जानायजों लोगोसे आरो जोङो मुनमुन बायद'जोंनो मोनफ्रामबो मिटिं, मोनफ्रामबो दोलोनि बेफोरबायदि जोङो बायद'जों बेरायफायो, ओंखारफायो आरो गासिबो जोङो बायद'नि सभाब सरित्र जों मोनथिजोबगौ। जोंनि मुनमुन बायद'आ सासे गोरों गोरा, रोंगौथि गोनां सासे गियानि गुनि आइजो। जों बे मुनमुन बायद'खौ जोंनि सांमान्दा गामिनि सासे गोरों गोरा आइजो हिसाबजों लोगोसे सासे एमसिएलए होननानै जों बिथांनिसिम बिराद अननाय सिबिनाय जों जासि आरो बेखौ लानानै जोंहा सांमान्दा गामिनि आइजोफ्रा बेजों लोगोसे अनेक जोंहा मानि मा होनो बिदिखौ सनमान मोननाय मोनसे जोंहा माने बयजोंबो सिनायजानाय दं। ओमफ्राय दिनै बिदि होनदों सांमान्दा गामियाव जेबो डेभेलप खालायाखै, जों बेखौ गामियावनो नुफेराखै आरो बेहा गामिजों जेबो सोमोन्दो गैया होनदोंना बियो। खिन्थु बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा। माने बियो गामियावनो थायाबा गामियाव मा डेभेलप खालायदों आरो गामियाव फैदोंना फैयाखै, गामिजों देखा जादोंना जायाखै, गामिनि रायजो राजाजों, बे मा मोनथिनो। बेथ' सानसे गामियाव थायो आरो 10-12 दिन बियो गामियावनो थाया। आरो जोङो मालाबा मालाबा जोंनि सांमान्दा गामियाव जोंहाथ' पार्टिजोंल' लोब्बा नङा, जों रायजो राजायावबो आंबो बे सांमान्दा गामियावबो सासे माने महिला समितिनि सासे आङो आफादगिरिबो। ओमफ्राय जोंहा मुनमुन बायद'आ जोंनि गामियाव फैयो फांसन खुंनाय बा सेंग्राफोरनि बल गेलेनाय
बा गासिबो बिथिङावनो बिथाङा दिथि होनानै मानि जोंखौ सापर्ट खालामो अनसुंथाइ होयो जोङो बायद'नि अननाय आरो बायद'नि अनसुंथाइ होनायखौ जों रायजो राजाया बेखौ मानि पार्टिनि अनगायैबो जों रायजो राजाया बेखौ मानि नंखाय बुंनो हाया आरो मोनाखै होननो हानाय नङा बिथाङा जे 5 बोसोर सरकाराव गैयाबाबो बिथाङा MCLA जानानै फैदोंबाबो जेन'बा जोङो मानि सरकाराव गैयाबाबो बिथाङा हागौखिनिखौ अनसुंथाइ होदों एक समाव बिथाङा जों सांमान्दा गामिनि रायजो राजा बे आइजोफोरनो न'खराव गांसे गांसे दख'नाबो होफैखांबाय मुनमुन बायद'आ होमबा बे अनसुंथाइ नङा नामा बेबोथ' मोनसे अनसुंथाइ आरो जोंनि बे रायजो राजानि जोंनि बे मन्दिरा बिथाङा मानि सरकाराव गैयाब्लाबो गावनि जा थाइसे थाइनै बेजोंनो बिथाङा बाउन्डारि होदों सारिय'फाले वाल गेट आरो बिथाङा बेजों लोगोसे मानि लोंनायनि दैबो जगायनानै बेबस्था खालामनानै होदों बेफोर रायजो राजानि अनसुंथाइ नङा नामा बेबोथ' रायजो राजानोनो होनाय ना आरो मोनसे खोथाया जाहैबाय मा बियो होनदों मानि जेबो मावाखै 5 बोसोराव जेबो मावाखै होनदों खिन्थु 17 बोसोराव जेबो मावाखै 5 बोसोराव जेबो मावाखै जोङो मुनमुन बायद'आ माबायदि नुफेराखै होनदोंना बियो दा बिनि मेगना खाना नामा बिनि बे जायनाखि जोंनि सांमान्दा गामिजों बिनि न'आ गावस्रालांनाय बेबोथ' जोंनि BPF सरकारानो बानायनाय दिनै जोंनि BPF सरकारा मा मावदों मा मावाखै बिदि UPPL नि सासे सुबुंखा जानानै UPPL आव फालि गानहैनानै बिदि जोंनि बायद'नि सायाव जोंनि गामिनि सायाव जों रायजो राजानि सायाव जोंखौ मानि माबा खालामदों बियो मानि मा होनो बिदिखौ लाजिब फोनांनाय खालामबायना बियो जों पार्टिखौल' नङा जोंनि बायद'खौल' नङा मानि पार्टिखौ लानानै रायजो राजाखौ लानानै बायद'खौ लानानै गासिबखौबो बियो लाजिब फोनांनाय जादों दा बेबायदि लाजिब फोनांनो हानाय गोहोआ बेहा अबेनिफ्राय फैदों बेथ' सासे मानि मोसौ फायखारिनि दालालसो फायखारिबो नङा बे बायनो हानाय खमथा गैया बेहा मानि दालालसो बियो मानि थाखा लाखिनानै जाग्रा थाखा लायै लायै मोसौ फायखारिजों लोगो नांनानै बे मोसौ फायखारिनो मोसौ हरग्रा आरो बिथाङा आं बेखौबो बुंनो सानदों UPPL आ मा मावदों बिथाङा मा मावाखै बे मिथिगौ नामा UPPL आ जों आइजोनि सायाव जोङो बे रायजो राजानि सायाव दिनै बिसिबां थगायदों बे मिथिदों नामा दिनै न'खर न'खर साख्रि होनो होननानै UPPL आ डकुमेन्टस लांदों नङा होमबा सोर मोनदों मारै होनामोन UPPL नि प्रमद बर'आ माने 1 भट 1 जब होनदोंना होनाखै थारमाने बहर गांसेयाव सासे साख्रि सोरबा मोनदों नामा जोंबो नुवाखै आरो सेल्फ हेल्प ग्रुपआव आइजो माहारिफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआव माने 75,000 खरि होनो होनदों बेखौबोथ' जों रावबो सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनाखै आइजो माहारिया आरो मा होनो बेखौ अरुणादयाथ' खनबेसे थगायदों फात्ता गैया दुप्लिकेट फर्म लाबोयो नै जाथारनोसै होनो माने जोंखौथ' हाया माने गामिनि जाम्बि जाम्बाखौ आरोखि गामिनि जाम्बि आइजोफोरखौ बिदिनो थगाय दुप्लिकेट फर्म लाबोयो फर्म फिलआप खालामो थाखा लायो आरो अरुणादयखौनो दा सासेबो मोना बेनो आंनि बुंनांगौआ जोङो बायद'खौ बिराद मोजां मोनो जोंनि बायद'आ आं पार्टिखौल' लानानै बुङा मानोना जोंनि गामियाव सासे रोंगौथि गोनां गथ' बियो जों नुनाय जोंनि मेगनावनो जोनोम होनाय आं बेखौ माने MCLA हिसाबै नङाबाबो आंनि बिनानाव हिसाबै आङो बिराद मोजां मोनो आरो लोगोसे आं BPF दोलोखौबो बिराद मोजां मोनग्रा मानसिखा दा गोजोननाय थाबाय आं बायद'निसिम हाजार साबायखर होयो BPF दोलोनिसिम ओमफ्राय आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।